आच्छा बार' थाइबानि लारु बिराद गोजोननाय थाबाय आइ बिखुनजो आफा बिहाव। फैसाखौ मोनदों होननानै जानला मोनला बाहायलाबायनाङा। बे मास्टार बोराया फैबा हरबानो जाबाय। जोंबो माखासेखौ हरबाय। आं मा होननानै मा गोसोजों आङो साबायखर बावबावनो। बिखुनजो आइ नोंसोर आंखौ बिराद अनबायलै। बेनिखायनो नोंसोरनि आथिंनि आगानखौ लानानै थांनोसै आं न'आव। नोंसोरनि आथिंनि आगानखौनो खुलुमहैबाय थानोसै आं। आङा दे जायखि जाया बे नोंनि फट' भाइरेल जानायखौ मोजाङै मानसिफोरनो बुंबानो जाबाय आं नङा होननानै। ओमफ्राय आंनि फिसाजोखौ मोजाङै दोननोबा दोन। नङाबा थांनानै दांहैगोन आं। जागोनलै आइ बिखुनजो जागोन। आं हाफांखौ खस्थ' होआब्रा नोंसोर आंखौ फोथाय। थांदो रात मंगल खुंफैयालासिनो बेवहाय आगान होफैबाय थानाङा। आच्छा बार' थाइबानि लारु जागोन दे। बिदिब्ला आं फैबाय। लासिं सिं माबायदि बिजामादै मोननांगौ मोनखोहाय? जोंनि गन्थंखौबो हाफाजोब्बाय। बे गासैबो हाफांनि थाखायनो जादों। फैथो बियो न'आव। खेबसे दोग्रि बुवाबा आंबो बिनि बिमा नङा। आयो बाला नारजि बुदा आंखौ ब्रेकआप खालाममारबाय नामा बाल? माथो फनबो थिखोआ। हाबैनानै सोंबालाय नारजि बुदा आंखौ रागा जोंगोन नामा बाल? आं दा मा खालामबावनांगौ जाखो दे? नारजि बुदा आंखौ ब्रेकआप खालामबा आं बिराद लासिं सिं जागोन आयो बाला। मिनि गोनांखौ सोंसि मोना दुमफाव मोना। माहाजोन हौवा गोसो थोनायानो बेनो जाबाय होननानै बुंगोन बाला। आंबो अमाराजानि लान्थं पिक्सारखौ भाइरेल खालामनायखौ खोन्थानानै लाफ्लांबाय रागासो जोंजाबाय। आयो बाला मा जाबावगै? खेबसे मेसेज खालामबावनो र' नोंसोरनि गेटआव दङ होननानै। होमबासो मिथिगोन बियो। आं नोंसोरनि लांगोनायाव दंफैयो। नों बाहेरायाव ओंखाराबा आं नोंसोरनि न'आव हाबैनोसै। दावसो देलाय मा आखल बियो? मानो फैदों नों जोंहानि न'आव? नों आंखौ रागा जोंथारबाय आयो। बे अमाराजानि खोथाखौनो लानानै आंखौ इसेबां रागा जोंबाय। आं नोंखौ रागा जोंबानो नों जोंहानि न'सिम फैगोन बे नङाना? मानसिनो एसे धैर्य थानांगौ मिथिबाय? सोरखौबा गोमाजानो गिनाया बेयाव धैर्यनि खोथा फैया मिथिबाय? नारजि बुदां आं नोंखौ जोबोद गोसो थोयो। गोसोजों गोरबोजों मेगनजों खुगाजों गन्थंजों गासैजोंबो नोंखौ गोसो थोयो। बेनिखायनो नों आंखौ रागा जोंहां जाबानो आं दुखु मोनो मिथिबाय? आं नोंजों रागा जोंजानोबो बायो रायजानोबो बायो। नों आंखौ रागा जोंबा आं उन्दुनोनो सुखुवा मिथिबाय? जुदि रागा जोंजानो बायोबा खामानिखौलाय मानोथो बेफोरबायदि मावनांगौ जाखो? मालायनि पिक्सारखौलाय मानो भाइरेल खालामनांगौ? आंल' भाइरेल खालामदों आरो? मालाय अमाराजायानो गावनो भाइरेल जानो लुगैनानै हरनाया। अमाराजाया नोंनो हरबानो नों अमाराजानि पिक्सारखौ मालायनो राननानै होगोन बे नङाना? नों नायनानै डिलिट खालामना दोननांगौमोन ना? नोङो आंखौ गोसो थोयो ना अमाराजाखौ गोसो थोयोहाय बाल? मानो इसेबां अमाराजानि साइड लागासिनो नोंहा? अमाराजाया नोंनि बयफ्रेन्ड ना आंसो नोंनि गार्लफ्रेन्ड बाल? अन्नानै बिदि दाबुं मिथिबाय ना? अमाराजायानो मालाय भाइरेल जाग्रा मानसियानो जेबो दुखु मोनाखै। नोंहासो आंखौ रागा जोंदों आरो। खोनासं नारजि बुदां गोसो थोलायनाया नांलायनाया जाखायो मिथिगौ। नाथाय मालायनि लान्थं पिक्सारनि थाखाय नांलायनाया बे गाज्रि जादोंना? अमाराजानि खोथा लानानै जोङो ब्रेकआप खालामनोसै आरो। बेफोरथ' उन्दै गथ'फोरनि आखलसो। नों जोबोद मोजां मिथिबाय ना? बेनिखायनो नोङो जाम्बाफोरबायदि खोथा रायलायना मिथिबाय? I love you नारजि बुदां I love you। वाइला माथो हांसो जराफोरसोलाय। हनै अमाराजाया। अमाराजा बदतमिज लाजिनो रोङै। नोंनि थाखायनो आंहा नारजि बुदांजों रायजादों मिथिबाय? नों आंनो नोंनि लान्थं पिक्सारखौ मानो हरनाय? मा बालनो नोंनि बे थाफ्लि फारसे गुफुर फारसे गोसोमखौ हरनाय? दावसो देलाय नों माथो अमाराजानि फट'खौ मोजाङै नायाखैबालाय? माब्रै बिनि थाफ्लिखौ गोसोम गुफुर होननानै मिथिखो नों? माने बे बदतमिज अमाराजानि थाफ्लियासो सिगां फैग्रोदों आंना फट'आव। थाफ्लियासो फकास जाग्रोदों। बेनिखायनो बोरैबा मेगन थाइसेजों नुफ्लांदों आङो। आच्छा मेगन थाइसेयालाय? मेगन थाइसेया आन्दायदों आरो अमाराजालाय आंनोलाय मा लान्थं फट' हरदों होननानै। नोंहा एसेबो लाजिया आरो सिख्ला मानसिनो लान्थं फट' हरनो? आंनो दिनैसिमबो नारजि बुदांनि लान्थं फट' बिफेराखै। बिबानो जाबायब्रा ना नारजि बुदां? गोदाव सोराव रायलायनाङा नोंसोरो। दावसो देलाय थांदो थां। थाङा माथो। नोङो अमाराजानि थाखायनो आंखौ ब्रेकआप खालामनो नागिरदों। आं अमाराजाखौ गाया। अमाराजा नोंहा लान्थं पिक्सार भाइरेल जानानै नोंथ' बिराद रंजादोंसो। रंजायो नामाब्रा? बेसेबां दुखु जादों आंसो मिथिगौ। समाजा आंखौ दुथां गुन्दा साइस होननानै मिथिबाय। आंसो मिथिगौ आं बेसेबां दुखु जादों। नों बालावबो दुखु जायाखै नों लाजिनाय गैयै। आं दुखु जादोंब्रा बिराद दुखु जादों। नाथाय आं दुखुखौ मानसिफोरनो देखायासो। आच्छा अमाराजा नोंलाय मानो हरनांगौ जाखो नोंनि फट'खौ दावसो देलायनो?
आं हरनो होननानै हराखैमोनलै माबा मिबि थुख्लांनायावनो नोंसोरनाव मोनहैदोंलै माने टेनसना ओरैबायदि जादों आंथ' मेट्रिक पास जाबाय नालाय बबे कलेजाव नाम लगायनो बेखौ साननायावनो आंनि लान्थं पिक्सारासो दाउस्रि देलायनाव मोनहैबाय आरो दाउस्रि देलाया भाइरेल खालामगोन होननानै सानाखैमोनब्रा आङो भाइरेल खालामाखै बाल फेसबुकाव हगाराखै आङो आंनि लोगोफोरनोसो हरदों दा नालाय थाफ्लियानो मा फारसे गुफुर फारसे गोसोम होननानै बयबाबो नोंनि थाफ्लिखौ नुनानै आसरित मोनखागोन थाफ्लियानो फारसे गुफुर फारसे गोसोम नालाय आसरित मोननानै रानबाय आङो आरो बयबो गोमोनानै बैनिफ्राय बै नोंनि फट'खौ हरनायावनो फेसबुकाव मोनहैबाय आरो आच्छा माथो खालामबावनो जि जाबाय आरोना ओमफ्राय नोंलाय मानो लान्थं फटक साफायनांगौ दे आं लान्थं फटक साफायनो होननानै साफायाखैलै थाफ्लियावसो माने आंना माबा जादोंमोनलै खुजालि आरे नार्जि भाइ खुजालिनिसो दायलै आंनि दाय नङा खुजालियाथ' नोंनावबो फैनो हायोमोन ना नार्जि बुदां नाथाय खुजालिया आंनावसो फैबाय आरो फारसेथिंजाय आङो आयना नायनो हायाना थाफ्लिखौथ' जों मोजाङै नुवाना गावनि बिखुंखौ बेनिखायनो आं फटक साफायबायब्रा फटक साफायखांनानै नायनाय लोगो डिलिट खालामनो हायासै होमबा नों गैयालै बिराद टेनसन जाबाय माने आङो खुजालिखौ नुनानै माब्रै आंनाव बिदि खुजालि जाखो होनना बिदि टेनसनावनो माबा माबि थुफ्लांनायावनो दाउस्रि देलायनावनो बास आंनि फटकआ मोनहैबाय नंखाथारा बियो हरनो होननानैनो हरखाथारदों नंगौब्रा नंगौ दा आं नोंखौथ' दुसिलाना जि जाबायसै आरो बेनिखायनो नोंसोर सानैयाबो आंनि थाखाय नांलायबाय थानांला बिदिब्ला उनाव लोगो मोनफिनगोन नुबाय अमा राजाया जेबो दुखुखौनो मोनाखै बियो मोनथिखानानैनो आंनो फट'खौ हरदों मिथिबाय आंनोल' हराखै खोमा गोबां मानसिनोबो हरबावदों दां नार्जि बुदां डार्लिं सना जिवानि मौ बेरे प्लिज आंखौ रागा जोंनांला दाउस्रि देलाय आं फन हराबानो आंनि न'सिम फैनांगौ बे खोथा नङा मिथिबाय आं न'आव थाबाय थाया आं कलेजनि थाखाय बाहेरायावबो थाहैनांगौ जायो बेफोरबायदि जानला मानला फैलाबायनाङा आं बिराद गाज्रि मोनो मिथिबाय नेक्स्ट टाइम जाहाथे बिदि फैया माबा बुंनांगौ बाहेरायाव लिंहर माबा बुंनांगौ मेसेज खालाम अके दा थांदो दे अके बाय बाय नों आंखौ बावगाराथ' बेफोरबायदि सोंथि सोंबाय थानांला दे थांदो नों आंखौ रागा जोङाखै दे थांदो अके बाय डाइरेक्ट न'आव फैखायो माथो आसोला इगनर खालामबाबो माथो लेथासो नाङो बापावो सिखिरि नोंहालाय मानो गाबखोब्रा मानो होननानै बुङोब्ला अमा राजाया पुलिस केस होनो ओंखारदों आरो अमा राजानि लांदां पिक्साराथ' आंनावबो फैदों थोद बेखौनो गाबो नामाब्रा गाबनाङा आंबो अमा राजानि धमकि होनायखौ गिदोंमोनब्रा दा गिलालै जेबो नङा बेफोरो दानि जुगाव ट्रेन्डिंसो जाखाबाय गावनो गोसो जानानै जोंनो राननानै होखादों मानसिया उल्था जोंखौसो सिगिबावो जेबो खालामा बियो गाबनाङा नोङो नंगौथ' बिराद जेबो खालामा जेबो खालामा होमबा आंहा गिनांगौ गैया गिनाङा दे होमबालाय आं थांनोसै दै दिनै एसे खामानि दङ गाबोन लोगो हमगोन नाथाय आंथ' नोंखौ लोगो हमा बेथ' बिरामाबो माबा गावनिसो गार्लफ्रेन्ड साननानै लाखो ना माखो आंखौ जात होनफैबाय थायो आंखौ गावनि गार्लफ्रेन्ड बायदिनो आरो बे अमा राजानि थाखायनो आं इसिबां गिदोंमोन जाम्बिफोरबायदि गिनानैनो दखानावनो थांनो हालायाखै दखानाव थांनि र' हेल' हापां माबाफोर नांगौ नामाब्रा आं मेथाइ लानानै थांनो गाइखेरनि साहा गोथाव फुदुंनानै दोन दै हापां आच्छा बारु थाइबानि लारु अमा राजा सिखिरि आंखौ नुनानै मानो गिनानै खारखोब्रा सिखिरि आं नोंखौ जेबो खालामाना मानो गिनांगौ जाखोब्रा आंखौ नुनानै अमा राजा आंखौ जेबो बुंनाङा दे आं जेबो खालामाखै नोंनि फट'खौ नाथाय आंनि फट'खौथ' नायदोंना नोंबो आं नोंनि फट'खौबो नायाखै होमबालाय बोरै मिथिखो नोंलाय आंनि फट'आ लान्थंनि होननानै अमा राजा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों लासिंसिंनो जेबो नङा दे नों जेबो साननाङा जा जानांगौ जाबाय भाइरेल जागासिनो इउटुबारफोरा आंनि नाम लायै भिडिअ बानायगासिनो जेबो नङा दे बेफोर आं बेफोरखौ जेबो साना ओमफ्राय नोंल' आंखौ नुनानै गिनाङा दे आं गियाखै होमबालाय माथो लाजिदों नामा आंखौ लाजिनाङालै सोमोन्दो नों आंखौ बिगुमैसो जायो मिथिबायना बेनिखायनो लाजिनाङा जागोन दे ओमफ्राय मोनसे खोथा सोंनो सानदोंमोनलै आं नोंसोरनि कलेजाव एडमिसन लानो सानदोंमोन आंखौ नोंसोरनि कलेजाव एडमिसन खालामनायाव हेफाजाब होदोब्रा दाथ' एडमिसन सोलिगासिनो होमबालाय आंनि एडमिसनखौ खालामनानै होदोलै दे सिखिरि जागोन दे आंनि नाम्बारखौ लिरनानै लादो नङाबा नोंनि नाम्बारखौ हरदो आंनो आंनि नाम्बारा हापांनाव दंखायो नोंनिफ्राय लानाया साबसिनब्रा दे हर 995466778899 आच्छा बारु थाइबानि लारु आं नोंनो मिस कल हरबाय दे आं मेसेज हरबा रिप्लाइ खालामबानो जाबाय जागोन दे अके बाय बाय टाटा आंहा बेखौनो जि गिदोंमोन मा एसे जाम्बि आंबो मालाय बेफोर खोथाखौनो साननानै गिलाबायनाय बाप्रे माखौ गोसो होनानै नायबाय थाखोब्रा अमा राजानि थाफ्लिखौनो नायदोंलै आं फारसेथिं माब्रै गुफुर फारसेथिं माब्रै गोसोम जाखोब्रा गोदो उन्दैयाव दैमायाव लन्थं दुगैबा बिनि थाफ्लिया गोसोम ना गुफुर मोनलाय
आंलाय मा मिथिगौब्रा नोंसो बुस्थुफोरखौ नायोना नोंसो मिथिनांगौ मालायनि थाफ्लिफोरखौ गोसोआव लाबाय थायालां बोरैबा स्टाइलनि थाफ्लिलै बेना आगानिया गुफुर आखिनिया गोसोम देन्जार थारलै बिनि थाफ्लिया नों अमा राजानि थाफ्लिखौ गोसो थोबाय ना माबायब्रा आं गोसो थोआखैलै एवना जानो माब्रै जागोन बेखौसो सानदों आं मानसियालाय उसुर मारो नामाब्रा बेलाय मा अमा राजानि थाफ्लि भाजि एवनानै जानो लुगैलाबायखोब्रा होमबालाय मानोथो जात जात बुंलाबायोब्रा आंखौलाय मालाय नै अमा राजाया थाफ्लि रानजानानै मालाय फेमास जाबावबायसै सिख्लाफ्रा अमा राजानि थाफ्लिखौ मालाय हनै स्टेटास होगासिनो फारसे गुफुर फारसे गोसोम गायसे फाग्लि जादोंलै बे सिख्लाफोरा बेनिखायनो भाजि एवना जानोसै आं अमा राजानि थाफ्लिखौ आच्छा बार' थाइबानि लारु नो एवनानै जादो आंनि थाफ्लिखौ हाखाफैदोब्रा आंनि थाफ्लिखौ हाखाफैदो अमा राजा उनाव हाखागोन दे नोंनि थाफ्लिनि गाबा गोसोम ना गुफुरलै नैबे अमा राजानि थाफ्लिया मालायफोरबायदि गोसोमबा गोसोम गुफुरबा गुफुर जायाब्रा आंना आगदानिया गुफुर आगसिनिया गोसोमखा दुगैनाय समाव थाफ्लिखौ आगसिनिखौ हुआ नामाब्रा नोंलाय आंनि पार्सनेल खोथाखौ नोंसोरनो मानो खोन्थानो आं आंनि बेक्तिगत खोथाखौ आं नोंसोरनो होख्राव माइकआव एनाउन्स होनानै खोन्थानांसिगौ जाबाय आंनि थाफ्लिया मानो थाखाय फारसे गोसोम फारसे गुफुर होननानै जाबाय दे आंहा थाफ्लि रानजानायनि आंनि थाफ्लिया भाइराल जानायनि बेसेबां दुखु जादों नोंसोरा बेफोरबायदिसो बुंगासिनो दंना लोगोनि मुङा जिबौ गोसोमसोलै नोंसोरो जिबौ गोसोमसो बिदि बुंनाङालै मालाबा लिंबाबो मोननाय नङा नोंखौ बुङाखैब्रा बै सन्थ'खौसो बुंदों सुवाद हाबायाव अमा बेदर दसे बारा बिजानो गिनानै आंखौ लिंहरिया बावाय मायावबासो थांलायबाय बेना खोथाया अमानि फैसाया ओमफ्राय अमाना जागोन दा मोनायाव लांफैबानो जाबाय अमा राजाया नंखाय 20,000 फैसाखौनो जानानै खाराब्रा नोंसोरलाय मा सानदों आंखौलाय थाफ्लि भाइराल जानाय लोगो लोगो एटिट्युडआबो बांबाय माथो मालाय अमा राजानि खिथुआ भाइराल जाबाय नोंहा मा भाइराल खालामगोनलै बम्ब्र मा दंजायो आं भाइराल जायालै आंहाबा ओरैनोबा मा जानानै दं बुरै हिनजावा आंजों खिथु जागासिनो दंलै ओरैनो आंहा फारसेथिं दुमफावखौसो नोजोर होगासिनो होमबालाय बुंना लाहैदोब्रा बेखौनोथ' सानदों माबायदि प्रप'ज खालामनांगौ जाखो आं बे दुमफावखौ आं हले बुस्थुखौ नायग्रासोलै आंनाव सोंबाय थाना गोसो थोनायनि जेबो एक्सपिरियेन्स गैया आं लायाबो जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय रंजानो मोनबानो जाबाय मानो होनबा सानसेबाबो थैखागोन आच्छा दे वायला माखौ रागा जोंनायखोब्रा आं नोंनि थाखाय हाया बेवहाय साहा फुदुंनानै दोनदों नों आंनो मेथाइ लाबोनो होननानै मानो लाबोआसै साहा फुदुंनो होबा होनानै आं बुंदोंमोन जानो मेथाइ लाबोगोन होननानै बाराब्रा रागा जोंनो ओंखारो आं बेनिखायनो नों आंखौ फन खालामनानै बुंदों माथो साहा फुदुंनानै दोन मेथाइ लानानै थांगोन आं होननानै गोसोआव फैयाखैबा होनि बाला खर'आव खेबसे दे खर'आव खेबसे होनि आं हामालै आंखौ बेवहाय खस्थ'नो साहा फुदुंनो होननानै मानो जेबो लाबोआखै नों आंनो नांगौ मेथाइ नांगौखि नांगौ आंनो दाइलां बावगारदों होनबा मानो बुजियाब्रा बेवहाय आंखौ थगायनो फैदों दुनियानि पाब्लिकफोरखौ मूर्ख बानायनो हायोबा नों आंखौ हाया मिथिबाय आइला बे मेथाइ लाबोनो बावनायावलाय मा पाब्लिकफोरखौ मूर्ख बानायलायखोब्रा आंलाय गावनि लांदां फैसाखौ भाइराल खालामनानै बावदोंसो नों ओमफ्राय आइडियाया सोर होनायमोनलाय लाजियाबो गावहानो भाइराल जानोसै होननानै बुंनाया आंनिसो दाय जालायबाय आरो आइला गावानो थाइजौ मादा बोरायनो हरनांगौ फैसा होननानै इउटुब खुलिनोसै भाइराल जानोसै होननानै आंनो आइडिया होनाया नों आंनि आइडिया होबानो लागोन नामा आं थैथां होनबानो थैगोन नामा बारा खोथा बुंनाङालै बारा खोथा बुंनाङा मा बारा खोथा बुंनाङा माथो नोंलाय जोंहा न'निफ्राय फैसाबो लाबोदोंनो हर फैसा बेखौलाय थाइजौ मादा नोंनि बोराय जानो गोनांनोसो हरनांगौ दा नों मा होननानै बुंदों नों मा होननानै बुंबाय आं नोङो आइया हरनाय फैसाखौ हरमारा ना होआ आङो मा खालामबाय था आच्छा बिदिसो आरोना आं बे नोंनि लांदां फट' भाइराल जानायखौ आं फेसबुकाव फैनानै होनगोन आं मा राजाया गावसो गोसो जानानै भाइराल जानो होननानै खालामदों होननानै होनबानो जाबाय आरो नोंखौलाय सोर फोथायनो आं होनखागोन नों नायबायल' था नै आं दानो होननोसैयानो हाय लोगोफोर आं हापां नोंथांमोनाथ' दा सोलिबाय थानायखौ नुगासिनो मा भाइराल जागासिनो आंनि हौवा अमा राजानि लांदां पिक्चारखौ नोंथांमोना शेयार खालामगासिनो नङा होमबा थ' आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो फैयो जे बेफोर गासिबो अमा राजानि फाव फान्दायनाय गावनि सायावनो गावनो फाव फान्दायनानै लादों आरो बियो भाइराल जानो लुगैनानै बियो लांदां पिक्चार हगारनानै लादों वाइला जामाइला बिदिथार आरोना नोंल' हायाब्रा आंबो हायो होमबालाय बानायबानो जाबाय आरो नोंखौलाय सोर बादा होदों नों आंखौ हाया सानदोंना आं हायोबाल आं हायो बेनिखायनो एदावनानै लाखानाङा आंखौ आइया हरनाय फैसाखौ हरनोबा हर आंहा थाइजौ मादानो हरनांगौ नोंनि फैसाखौ आंबो जायाब्रा आंबो थाइजौ मादानो हरनो होननानैसो लानानै फैखादों आरो आंहा गाबोन कलेजाव थांनांगौ एडमिसन खालामहैनांगौ आंहा नोंहा कलेजाव फरायहैगोन ओमफ्राय आंहालाय मा खालामनांगौ आं लासिसिं दासो मेट्रिक पास जानाय थै लाजियाबो सोलोंथाइखौ बेफोरबायदि बुंदों नोङो नेग्लेक्ट खालामदों नोङो आंनि बोसोरनैल' बारा फरायनायब्रा बोसोरनै बारा फरायनानै मा लाब जाखो नों आंनावनो फैनांबाय आं नोंनाव फैनो होननानै फैयाखै मिथिबाय ना जानला मोनला बुंलाबाय थानाङा मिथिबाय नों जुदि आंखौ बरबाद खालामोबा ना आंबो नोंखौ खालामगोन मिथिबाय
आच्छा नायनो नों आंखौ माबायदि बरबाद खालामो हाय लाजि गैयैफोर लाजिनो रोङैफोर लाजियाखै बेफोरबायदि दावराव दावसि जानो लासिंसिं गामियाव ओंखारनाय लोगो लोगो आंहासो सोंजासोदों आंहासो फट' साफायजालाबायदों मानसिफोरजों नै अमा राजानि बिमाया नै लान्थं फट' ओंखारनायनि बिमाया बेनो होननानै आच्छा नोंबो फेमास जाबाय होमबा खि मोनजानो लान्थं फट' साफायनानै बेफोरबायदि जानला माला खालामना लानांगौ नोंलाय आरो बिनि सायाव नांलायगासिनोसो दं नोंसोर अमा राजायानो भाइरेल जानो लुगैनानै मालाय गावनि फट'खौ हेगारनानै लादों नङा माथो बेफोर गासिबो हाफांनि थाखायसो जादों बे मास्टार बोरायनो फैसा हरनांगौखायनो जोङो बेफोरबायदि भिडिअ बानायनानै भाइरेल जाना फैसा खामायनो होननानैसो जोङो रायलायलायदोंमोन सानैबो लोगो नांनानै बिदिसो खालामदों आरो आयै नों फेक खोनाबा मा जानांगौ जाखो नों खोन्थानाङा आरो औ नों खोन्थायाबानो जाबायना लाजि गैयैफोर आयै मा नुबावनांगौ बाखि दंबावोथाय जेबो साना दे आयै मानसिफोरा माबा मोनसे होनबाबो सिरि थादो लाजि गैयैफोर मा होनबावगोन आं नोंसोरखौ बबेनिफ्राय फैनानै आराम न'आव थाफैनो सानबाबो नोंसोरनि दावराव दावसि खायनो हाला आङो हाला नांलायलायबाय था बिदिनो मोजां खोनादों नुबायना हाफां नोंनि थाखायनो जाजोब्बायना आंनि थाखाय जेबो जायाखै मिथिबाय खुगाया बिसि जागोन नों आंखौ खुगा बिसिबा नोंनि खानायखौबो आं होख्लायगोन ब्रा टक्लु खालामगोन देलाय खालामनाय माबायदि खालामो आरो खोनासं नोंबो कलेजाव थांगोन ना गाबोन आंबो थांगोन आंनोबो एडमिसन खालामनानै होनोबा हो आं मिथिखाया जागोन फरायनायनि खेत्रआव आं जेबो होना खिन्थु आं फरायनाय कलेजाव फरायनो मोना नोङो आंसो बे खोथाखौ बुंनांदोंमोन नों फरायनाय कलेजाव आं फराया माथो आरो कलेजफोराव नुबाबो मालाबाफोर लामा सामाफोराव नुबाबो दा माथो होखा आंखौ नोंबो आंखौ माथो होना मिथिबाय बालाबो गेब गाबाखै नोंखौ माथो होनो माया गेब गाबाखैलै माखौ होनलांखो बेलाय साला सुवारा आंखौसो दाय होनो नागिरो बारा थिग मोनासैलै रायजो जानो हानाय नङालै बेजों देन्जार खाथाथार मानसियानो एसे नम्र गुरै आखुनि हिनजाव नागिरनांसिगोन बै सिखिरिखौसो फसायबायलै आङो दाबा सिखिरियाबा आंखौबा मोजां मोनगोन ना मोना आजिखालिनि सिख्लाफ्रा हाबा जाखानाय हौवाबाबो गोसो थोयोना खायदा बोराय लानांगोन सोरखौबा नङा सोरखौबा सासे बेनि सिगां आंहा कलेजाव थांनांगौ ना मा बुङो रायजोफोर नोंथांमोना आंखौ कलेजाव थांनाय नुसिगोन दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै बाय